इसोरखौ सिबिनांगौ मालायफ्रा जेरै इसोरखौ सिबियो बर'फ्राबो जायफ्रा बाथौआरि जोङो बाथौखौ सिबिनांगौ दिनैनि दिनाव आरो बेबायदिनो सिबिदों बयबो सरकाराबो बन्द होदों जाहाथे बयबो जोङो धोरोम सिबिनायनि नामाव उसुबिदायाव गोलैया आरो बे हिसाबै गासै बाथौआरियानो दिनै गावबा गाव न'खरावबो आलारि बाथि सावदों बाथौआव आरो गावबा गाव गामिनि थानसालियाव सावदों बिनि उनाव ओनसोल हिसाबै बबेबा दखरा बिया बेबायदियावबो दिनै फालिदों दिनै बेवहायबो NSDPLआव जयैनो खौसेयै बेवहाय मोनसे गामिनि अनगाबो दिनै बेवहाय बाथौ सिबिदों आरो बिनि अनगाबो बिनि मुङै माने बाथौ मेलाबो खुंदों गतिके बेयो जोंनि मोनसे धोरोमारि फोरबो आरो बेखौ जों बर'फ्रा मालाय धोरोमारिफ्रा जेरै गावसिनि धोरोमनि बेलायाव गोसो होथाबनानै फालियो सिबियो जों बर'फ्राबो इसोरखौ सिबिनायाव धोरोमखौ सिबिनायाव गोसो होथाबनानै जोङो सिबिनो सोलोंनांसिगौ बयबो आरो अब्लासो जोङो इसोरनिफ्राय अननाय मोनगोन इसोरनिफ्राय जोङो बोर मोनगोन आरो इसोरनि अननाय बोर मोनोब्लासो जोंनि जिउनि मोनफ्रोमबो हाबाफ्रा मोजाङै जाफुंसारलांगोन।